दुलाराय बर' फरायसा आफादनि जों जारिमिनखौ नायहरोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिखौ मोनसे गोग्गोम हारि महरै दानो थाखाय संग्राम खालामनाय नाजानाय बेजोंनो लोगोसे लोब्बा लाखिनानै खामानि मावबोबाय थानायखौ जोङो नुनो मोनो। आरो बेबायदियैनो दिनैसिमबो हारिखौ मोनसे गोग्गोम महरै फसंनो थाखाय दानो थाखाय जुजिबाय थानाय खामानिया दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेरजोंनो जोङो सोलिबाय थानायखौ नुनो मोनदों। दा बेफोर गासै खामानि मावलांनाय समाव जोंनि बर' हारिनि सुबुंफ्रा बेसेबांखिनि सांग्रां जादों आरो बेसेबांखिनि जोङो गावखौ बे खामानि मावनायावहाय बावसोमनो हादों, बिनि मोनसे जोङो बिजिरनानै नायनांगौनि सम जानाय बायदि जोंनि गेजेराव सफैदों। दुलाराय बर' फरायसा आफादाव जेब्ला समनिफ्राय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ आफादगिरि महरै मासि नाजावदोंमोन, बै समनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि बर' हारिखौ लानानै मोनसे सिमां नुनाय आरो जोंनि थाखाय आलादा रायजो दानो थाखाय जुजिनायनि हाबाफारिया बै समनिफ्रायनो जुजिजेनदों। आरो बेनिनो फिथाइ महरै दिनै जोङो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन महरै बेबस्थाखौ जोंनि बर' हारिया एसे एनै मोनबोदों। नाथाय बेफोर मोनबोनाय जि राहाफोर, बे राहाफोरनि गेजेरजों जोंनि बर' हारिया आबुङै रैखाथि मोननो हानाय आरो गावनि आथिङाव गसंनो हानाय बेबादि राहाखौ मोननो हानायखौ जोङो नुनो मोनाखै। जायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा आरोबाव दिनै सोमावसारनायावहाय बाहागो लाफिननो गोनां, जुजिफिननो गोनां, जागायजेनफिननो गोनां अबस्था बेबादि जोंनि गेजेरावहाय सफैदों। दा मोनफा हारिनि गेजेरावहाय बेबादि बिर जोहोलाव जोहोलावजोफोर उजियो। बे बिर जोहोलाव जोहोलावजोफोरनि आदर्श, बिथांमोननि खामानि मावनाय, बे खामानि मावनायफोरखौ जोङो जोंनि रायजो राजाफ्रा आरो बे हारिनि सुबुंफ्रा मोजाङै नोजोर होनानै फालिनो आवगायनो थाखाय गोनां जायो। आरो बे जोहोलावजोफोरनि गावनि जिउ बाउसोमनाय, खामानि मावनाय आदर्श बेफोरखौ लानानैनो जोङो आवगायलाङोबा निस्सय जोङो सिगांथिं आवगायलांनो हानायखौ नुयो। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर' हारिनि जि माखासे आसार आखु आरो लोगोसेनो जोंनि हारि हिसाबै माखासे गुन थायो, बे गुनफोरखौ बिजिरनानै माखासे बाथ्रा जोंनो थाखाय बुंलांदों। जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय मोनसे टटेल रिभलिउसन एबा आबुं जांख्रिथायनि गोनांथि दङ। दा मुलुगनि जारिमिनखौ जों नायोब्ला नुनो मोनो गुबुन गुबुन जौगानाय हादोरफोर, जेरै फरासि हादोर, रासिया आरो इंलेन्डआवबो जोङो जांख्रिथायनि गेजेरजोंसो बे हारिनि गेजेरावहाय सोलायनायखौ फैनाय जों नुनो मोनदों। जायनि थाखाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय गुबुन गुबुन बिथिङावहाय जांख्रिथाय लाबोनो थाखाय गुबुन गुबुन आफादफोर जोङो दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे खामानि मावग्रा आफादफोर दालांनाय जों नुनो मोनदोंमोन। जोङो बर' हारिनि गेजेराव आइजो अनसाय आफाद, आबादारि आफाद, हारिमु आफाद, बे गासैबो दाफुंनाया बिथांनि जि माखासे खामानि मावलांनायनि फर्मुला, बिनि गेजेरजोंनो दानाय जादोंमोन। आरो बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसेयै नांफानानै जाहाथे खामानि मावलाङो। आइजो आफादा आइजोनि दिगावहाय, आबादारि आफादा आबादनि दिगाव आरो लोगोसेनो हारिमु आफादा हारिमु जौगानायनि दिगावहाय जांख्रिथाय लाबोनानै जौगासार होनो थाखाय खामानि मावनो बे आफादफोरखौ दाफुंनाय जादोंमोन। नाथाय गेजेर ससेयाव जोंनियावहाय मा दुखुनांथावना माखासे बाथ्राफोरा जालांबाय। मानोना बे आफादफोरा जि मोनसे थिग दिगजों खारनांगौमोन, बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय एरखेनानै बे गावनि मावनांगौ खामानिफोरखौ मावालासेनो गुबुन रोखोमनि खामानि मावलांनाय जों नुनो मोनदों। दा बेफोरनि गेजेरजों जोंहा जाय समावहाय जोंनि हारि जौगानायनि खामानिनि थिखिनियावहाय सहैनांगौमोन,
बेखिनियावहाय बेफोरबायदि माखासे गेना गोरोन्थि खालामनायनि थाखायनो जों दिनै थिग मथे जौगालांनो हायाखै। मानोना आबादारि आफादा आबादनि बिथिङावहाय बर' हारिनि जौगासारनायखौ जांख्रिखांनायखौ लाबोनो हायोब्लासो जोंनि बर' हारिनि जि रांखान्थियारि जि अबस्था रांखान्थियारि बिथाया आबादनि सायावसो सोनारनाय बर' हारिनिया। बिनि थाखाय बिनि बेलायावहाय जांख्रिथाय लाबोनो थाखाय बिथाङा बर' हारिखौ थुलुंगा होदोंमोन, बोसोन होदोंमोन आरो बिनि थाखाय आफाद दादोंमोन। दा बे आफादफोरा बे बिथिङाव खामानि मावनांगौआ जोबोरैनो गोनांथारमोन। नाथाय गेजेर ससेयावहाय जोंहा बेफोरबायदि आफादफोरखौ लानानै गोबां राजनिति गोबां माखासे पलिटिक्स गेलेलायनायनि गेजेरजों थिग मथे खामानि मावलांनो हायाखिसै। जायनि थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा आइजोनि दिगावहाय जौगाहोनो थाखाय आइजो आफाद दादोंमोनब्लाबो नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे खामानि मावफायाबानो गुबुन रोखोमै खामानि मावलांनायनि थाखाय गोबां उसुबिदा फैनायाव दिनै आरोबाव आइजो जथाय आफाद दाफिननो गोनां अबस्था मोनसे सफैदों। आरो लोगोसेनो जोंहा आबादारि आफाद आरोबाव दाफिननांगौनि मोनसे अबस्था सफैदों। दा बेबायदि समावहाय आं खावलायनोसो सानो दुलाराय बर' रायजो राजा नोंथांमोनखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर' हारिखौ जौगाहोनायनिसो मोनसे सिमां नुनानै बे मोनफ्रोमबो दिगायावहाय टटेल रिभलिउसन एबा आबुं जांख्रिथायखौ लाबोनो थाखाय नाजादों। आरो बेवहाय मोनसे गेदेर उद्देश्य दङ। बे उद्देश्यखौ जोङो बुजिनानै खामानि मावनांगौनि प्रयोजन दङ। आरो दिनैनि समाव जोङो खौसे जानानै बे गासैबो बिथिङावहाय खामानि मावलांनांगौआ जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद गोनांथार मोनसे समाव सफैदों। दिनै जोंनि बेंगलि हारिया सुभाष चन्द्र बसुखौ लानानै खौसे जानो हायोब्ला दिनै दुलाराय बर' हारिनि मानसिफ्रा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुंखौ लानानै जों मानो खौसे जानो हाया? बर' हारिनि गेजेराव जों बिजिरनानै नायोब्ला जोंनि जि जातीय चेतना एबा नेशनेलिज्म सेन्टिमेन्ट बे सेन्टिमेन्टखौ जोङो गोबां समावहाय खम नुनो मोनो। बर' हारिनि गेजेराव खुब सम्भब 50% मानसिफोरनियावल'सो खम एसे बिबाङै जातीय सेन्टिमेन्टआ दोङो। दा जोंनि हारिनि गेजेराव गोबां लेखा गोरों सुबुंफोरनि गेजेरावबो जोङो जातीय सेन्टिमेन्टखौ खम नुनो मोनो। नाथाय बिथांमोननि बे लेखा गोरों जानो हानाय जौगानो हानाय बे गासैबो नाथाय बे हारिखौ बिथा खालामनानैसो जौगानो हादों। नाथाय गोबां समावहाय बे हारिनि बाथ्राखौ बावगारलांनाय जों नुनो मोनो। दा बे समावहाय जों जुदि खौसे जायाब्ला गासैनियावबो जोंहा जुदि जातीय सेन्टिमेन्टआ जुदि थायाब्ला नेशनेलिज्म सेन्टिमेन्टआ जुदि थायाब्ला बर' हारिनि जोंहा मानो लासै लासैनो बे मोनफ्रोमबो दिगावहाय जोङो खोमालांबाय थानो गोनां जागोन। दा बेनिखायनो आं खावलायनो सानदों जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय जोङो नेशनेलिज्म सेन्टिमेन्ट डेभेलप खालामनांगौनि थ्रु आप खालामनांगौनि मोनसे समायबो सफैबाय होननानै आं सानदों। आरो बेनिखायनो फैबाय थानाय समफोरावहाय आं आसा फारिदों जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय हारिखौ लानानै खामानि मावग्रा आफाद दङब्ला मोनसेल' आफाद दङसै, बे जादों दुलाराय बर' फरायसा आफाद। बे दुलाराय बर' फरायसा आफादाल'सो दिनै बर' हारिनि गेजेरावहाय नेरा नेफ्राबाबो बबेबा समाव गोबां हेंथाजों मोगा मोगि जानो गोनां जादों खामानि मावनाय समावहाय। बे समावबाबो जोङो हमथानानै खामानि मावबाय थादों। बेनिखायनो बर' हारिया दिनैनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसेयै खारफानानै लोगोसेयै खामानि मावफानानै आवगायलाङाब्ला जोंहा फैगौ समावहाय हारिखौ गोग्गोम महरै दाहैनो हानायावहाय जोंहा गोबां समस्या सफैगोन। बिनि थाखायनो आं खावलायनो सानदों दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों दुलाराय बर' हारिनि गेजेराव थानाय बयबो सुबुंफ्रानो जोङो जाय बिभागावनो थानानै खामानि मावा मानो बेयावनो जोङो जाहाथे जातीय सेन्टिमेन्टखौ लानानै खामानि मावो। आरो जोंनि फैबाय थानाय समफोरावहाय जों जाति दानायनि हारि दानायनि जि दुलाराय बर' फरायसा आफादनि हाबाफारि बे हाबाफारियावहाय गोग्गोमै बाहागो लानानै जाफुंसार होलांबाय थागोन होननानै आं खावलायनानै